दुलाराय ब्रह्म धोरोम आफादनि 50थि बोसोर थामहिनबा सनाथि मायथाइ फोरबो बे फोरबोआ बे बहुपुराव थानाय गोहोपुरियाव थानाय जोहोलाव दैमालु फोथाराव सानब्रैनि हाबाफारिजों खुंनो लादों। दा बेयाव दिनैहाय जोबथा एबा गेवलां मेल बे गेवलां मेलाव दसे सम हांख्रायनाय बायदि नुजाफैनो हानानै आं जोबोद गोजोननाय मोनदों। मानोना गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ सासे ब्रह्म धोरोम फोसावगिरिल' नङा, बिथाङा बर' हारियाव मोनसे गुस्लायनाय लाबोनाय सोलायनाय लाबोनायनि थाखाय खामानि मावगिरि सासे सुबुं। बिथाङा हारियाव जेब्ला जोङो गोदोसोनानै दंमोन हारिया, बे गोदोसोनाय हारिखौ सोरांनि लामाजों लाबोनो थाखाय ब्रह्म धोरोमनि गेजेरजों बिथाङा हारिखौ फोजाखांदोंमोन। आरो बिथाङा धोरोम फोसावगिरि हिसाबैल' नङा, बिथाङा साइमन कमिसन बै समाव 1929 मायथाइनि 4 जानुवारि अक्ट'आव साइमन कमिसन मोनसे मेम'रेन्डाम बिथाङा शिलंआव थांनानै गथायहैदोंमोन। आरो बे साइमन कमिसनाव मा दंमोन जे बर'खौ आलादायै मोनसे सिनायथि होनांगौ मायाव सेन्सास खालामनायाव। जे आसामाव असमिया हिसाबै बा बै समनि हारि हिसाबै लाफानाय जादोंमोन, खिन्थु बर'खौ आलादायै मोनसे सिनायथि होनांगौ सेन्सासाव बे बाथ्राखौ बुंहैदोंमोन। बेजों लोगो लोगोनो जोंनि राजनितिक बिथिङावबो जोंनो आलादायै मोनसे इलेक्टरेल रलनि बाथ्रा बिथाङा बुंदों। दा होनबा जों बुंनो हायो जे बिथाङा सासे धोरोम फोसावारिल' नङा, बिथाङा सासे हारिखौ फोजाखांग्रा, हारिनि थामोनथा सिनायथि आरो रैखाथिनि थाखाय सानजेनग्रा हाबा मावजेनग्रा बिथाङा सासे सुबुं। बेनिखायनो बर' हारिया बिथांनो गुबै मोनसे बिमुं बिथांनो होदों, बे जाहैबाय गुरुदेव। आरो गुरुदेवा जों बयनिख्रुइबो गोजौसिनाव, बेनिखायनो बिथांनि मावनाय, बिथांनि सान्थौ, बिथांनि सानस्रिखौ जोंहा बुहुमाव गालांनांगौ दङ। बेनिखायनो दिनैहाय ब्रह्म धोरोम आफादा दिनैहाय 50 बोसोराव आगान सुरफैबाय। आरो 50 बोसोर आगान सुरनायाव हारिखौ फोजाखांनाय, हारिखौ डिसिप्लिनै लाबोनाय, आब्रुथि गोनां खालामनायाव निश्चय खामानि मावदों। आरोबाव खामानि मावबावनांगौ दङ। आं मिजिं खालामो ब्रह्म धर्मआ हारि फोजाखांनाय, हारिखौ रैखाथि होनाय, बे गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि जिखिनि सान्थौ आरो सानस्रि बेखौ मावलांनायाव जाफुंसार जानो हागोन आरो जोरसार जाथों, हारिया गेरेमसा महर मोनथों, बेखौनो आं खावलायो। निश्चय गोनांथि दङ। दिनैहाय गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि मुङाव दिनैहाय मोनसे प्रस्ताब बे धोरोम आफादनिफ्राय होदों, बे जाहैबाय गुवाहाटीयाव थानाय कलाक्षेत्र बायदिनो बेबायदि मोनसे गुरुदेव कालीचरणनि मुङैबो जोंहा दिल्लीयावनो जा, आसामावनो जा बहाबा बानायनांगौ। आरो गुबुन मोनसेया जाहैबाय गुरुदेवनि मोनसे मुर्ति, बे मुर्तिखौ दिल्लीनि बड'लेण्ड हाउसआव दोननांगौ होननानै बिथांमोना होनदों। आं सानो बड'लेण्ड हाउसआवल' नङा, गुरुदेव कालीचरण ब्रह्मनि बे मुसुखाया जोंनि बर'फोरनि गोसो गोरबोआवबो थानांगोन। बेजों लोगोसेयैनो माखासे टाउन सोहोरावबो निश्चय थानांगोन, जायजों बिथांनि फोरोंलांनाय सान्थौ आरो सानस्रिखौ मानसिफोरा, सुबुंफोरा नुनानै जाहाथे सोलोंनो बा आगान सुरलांनो हायो। ब्रह्म बर्डिं स्कुलनि खोथा, बेखौ निश्चय जोथोन लानाया बयनिबो खामानि, बेखौ जों बयबो जोथोन लानांगोन। आरो गुबैसिनै जोंहा धोरोमनि जेफोर दैदेनगिरिफोर दं, बिथांमोना सांग्राङै बेनि बागै खामानि मावनांगोन। मानोना सान्थौ आरो सानस्रिखौ गालांनांगौ जायोबा फरायसाफोरनि गेजेरजों, सोलोंथाइ होनायनि गेजेरजों बेयो थांनानै थागोन। बेनिखायनो बर्डिं स्कुलफ्रा मोजाङै सोलिनांगोन, बेखौ जोथोन लानांगोन।